दिनै बड'फानि रुंसारि सान आरो बे रुंसारि सानखौ बिथाङा रुंसारि जानाय समनिफ्रायनो जेब्लाबो फालिबोबाय थादों आरो आं क'क्राझाराव दंमोनखाय दिनैहाय बेवहाय आंबो बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो गाव बिथांनिसिम माने गोसोनि सिबिनाय आरो बावनायखौ दा माने गथायनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बड'फाया जाहैबाय जोंनि बयनिबो साफ्रोमनिबो मोनसे जिउनि बाहागो बायदि। जोंनि बर' समाजावथ' आरो मख'नो गोनां आरो बेबायदि गुबुन गैला जे बिथाङानो जोंनि दिनैनि गासिबनिबो माने गुदि। बिथां नङामोनब्ला बर'आ खौसे जानानै सोमावसारनानै दिनै जों बे अबस्थायाव सफैयामोन, जायजों थामोनथा रैखाथिनि थाखाय जोङो गावखौनो खुंनो हानाय मोनसे खुंथाइ गोहोखौ भारत संबिजितनि द'थि सिडिउलाव दिनै मोननो हादों। बेनि गुदियाव बिथाङानो जोब। बिथांनि फोरोंनायखौ लानानैनो जों दासिमबो मावो। दिनैनि बे समावबो जों माबा मोनसे खैफोद आफोद फैयोब्ला बड'फाया जोंखौ माब्ला माबायदि समाव माबायदि जों जानांगौ, माबायदि मावनांगौ, बेफोरखौ जि फोरोंलांदों, बेखौनो लानानै जों दिनै गासैबो माने सावरायो आरो बेखौ लानानै जों थांखि लायो आरो बिदिनो मावनानै जों बारग'बोगासिनो दं। जोंनि गेजेराव जेब्ला जों सासेया सासेखौ मानिनो हाया जायो, बेबायदि समायावबो जोङो बड'फाखौ गोसोखाङो आरो बड'फानि मुं लानानै जों बयबो गावबा गावनि जि मोनसे इग' बेफोरखौ नागारलायनानै जोङो दिनै खौसे जाबोगासिनो दं। आरो इयुनावबो बिथाङानो जोंनि गुदि, बिथांखौ नागारनानै जों आरो ज' जानो हानाय जोंहा गुबुन जेबो गैया। ओंखायनो दिनैनि बे सानाव बेवहायल' नङा, बयबो जेरावबो बड'फाखौ मान बावो। आं मिजिंथिदों जे दिनै जोङो बड'फानि जिथु बाथ्राफोर, बेखौ जोङो अरायबो गोसोआव लाखिनो हायोब्ला जोंनि गेजेराव गावजों गाव गाज्रि मोनलायनाय, मालाबा माबा मोनसे बुंलायनाय मालायनाय, बेफोरखौबो जोङो एसे साइड खालामनानै जोङो ज' जालायनो हायो आरो ज' जालायनानै जोङो समाजनि थाखाय, हारिनि थाखाय जोङो खामानि मावलांनो हायो। गथिखे बड'फाया बर'निल' जानानै थायाखिसै। दिनै बेखौ आसाम गभमेन्टआ फरायसा सान हिसाबै फालिनायनि गेजेरजों बड'फानि जिउ जारिमिन, बिथांनि जिउनि हाबा खामानि, बेखौ गोदान जोलैनो, गासै माहारिनोनो फोरोंलांनांगौ होननानै बे फरायसा सानखौ गनायथि होदों आरो बेफोरखौ खुंनो लादों। ओंखायनो बे जोंनि थाखाय देरगानायनि बाथ्रा। दा दिनै आंनि हास्थायनाया बेल', बड'फानि माने जिउमाया जेरावखि थाया मानो जोंखौ जेन अरायबो नायहरो, बोर सारस्रि हरो आरो साननो हायै समावबो जोंखौ जेन साननो हानाय गोहो हरो आरो अरायबो अनलायनाय खौसेथिनि गेजेरजों जाहाथे जोंखौ माने आवगायलांनायाव बिथाङा जों बयनोबो माने गोहो हरो, बोर सारस्रि हरो, बेखौनो आङो मिजिंथियो।